ओइ खोनाबायना नों बिदि खालामबा आंबो बिदि खालामगोन नों ओरै खालामबा आंबो थोरै खालामगोन नों ओरै फां खालामबा आंबो ओरै फिं खालामगोन मिथिबाय आंखौ थगायबा आंबो नोंखौ थगायगोन नों आंनो खुसि होयोबा आंबो नोंनो खुसि होगोन मा सानदों नों फावगालि मा सानदों बिमा राजा दिनैसो आं नोंजों मोजां रायलायनो मोनदों आइया न'आव गैया आबैमोननाव थांदों ओमफ्राय नों आंजों मानो मोजां रायलायाखै आं नोंजों मोजाङानो रायलायदोंब्रा खालि नोंल' आंनो मोजाङै प्रमिस हो नों जाहाथे आंखौ थगाया जाहाथे आंखौ फोथाय खेबस' खालामा आंबो नोंखौ फोथाय खेबस' खालामा ना नों नुदों दा आइनि बेरायखायै थांनानैब्लाबो आं नोंजों रायलायबाय थायो आइयाथ' नोंखौ मोजांखौनो मोना थेवबो आंथ' मोजां मोनोना जाबाय दे जाबाय बुजिबाय लाजिनाय गैयैया फन रायलायगासिनो ओइ फावगारि आइया आंखौ रायबाय दोनथ'नोसै दे गुड नाइट ओइ आखल गैयै बिमा दं बिनानाव दं फंबाय दं लाजिनाय गैया नामा नोंहा बे हर गेजेराव बेफोरबायदि गोसो थोनाय रायलायबाय थानो हा दानि जुगनि गथ'फोरनाव जेबो मान सनमान गैमारला खाथियाव सोर दं सोर गैया बेफोरखौ जेबो थाल गैया हा मानि मोजां मोननाय गोसो थोनाय रायलायगासिनो बे हर गेजेराव लाजिनाय गैया दासो माखौबा उन्दुफ्लादों नुबाय आंना बिदिया माइसो दावराव खालामबाय थायो उन्दुनायाव आं बिनि थाखायनो मेगन मोदै जाबाय थायो आयै सानफ्रामबो फन रायलायबाय थायो हर हराव आं फरिखायाव फेल जाबा बे आदाखौनो सानना लायो बिदिसो होमबा ओइ एमाव दाउखाबायाल' फेल जाथोंना नोंनि खुगाखौ खेबसिजोबगोन आं एमावाबा मानि फन रायलायबाय थानाय बे हर गेजेराव हा मा मोनसेबाय थायो इसेबां फन रायलायनो हाबा जानो गोसो जाथारबायबालाय हाबाखौनो लादो आरो नोंगौनो मायो आं हाबा खालामनो हामासिगोन आयै नाबाय बिदाया बेसेबां रंजादों आयै नोंखौलाय सोर हमथाबायदोंसै हाबा जानो गोसो जाबायबालाय जादो आरो मा मावना जायो जाबानो जाबाय आरो बिफायानो न'निफ्राय जोंखौ होखारहरबाय बेफोरखौ गियान गैया नोंहा आफायालाय ओरैनोसो होखारहरफ्लादोंब्रा जोंखौ संसार जानाया ओरैनो जानाय बायदि मोनदों नामा हा ओंखाम ओंख्रि संनानै जाफ्लानाय बायदि मोनदों नामा ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि दानि जुगाव आंबो ओंखाम ओंख्रिखौनो गेलेला डाइरेक्ट ओंखाम ओंख्रिसो संखायो खोथा बुंबा बांद्रायथारना नोंसोर सिरि सिरि उन्दुआबा मोनफ्लांगोसो नोङो एमावाबा बिदा गिदिर जानानै बेफोरबायदि फंबाय बिनानावनि सिगाङाव फन रायलायबाय थानो लाजिया नों बहा लाजिनो गन्थं गैयालाय नोंबो उन्दुदो अपन का ही दाय होता है बाद में अपन का ही दाय होता है नहीं तुम्हारा भी दाय होता है इसमें तुम भी ना बहुत ज्यादा बोलता है अभी कंबल जम्बा खोल के चुपचाप सो जाओ और सपना में जो करना है करते रहो इधर नहीं हाँ इधर वास्तव में नहीं तुम लोग सपना में जो करना है करो जो करना है उखाड़ो अभी हम सो रहे सुबह को हमको उठ के तुम्हारे लिए खाना बनाना है सबके लिए खाना बनाना है समझ गए ना यस मम्मी बोलने से नहीं छोड़ेगा जो बोलता है वो करने का मालूम उधर तुम्हारा पापा मस्ती में सो रहा है इधर हम ना गुस्सा करके झगड़ा करके सोना है क्या ना रे आप ऐसे बिंदास तो फर्क मना है बिंदास हारसिंनो खम मोजां उन्दुगासिनो बियो खिथुथिं गरदलाय खिथुथिं हांलालाय उन्दुगोनथ' आरो हारसिं उन्दुनो मोनैखायनोथ' जोंखौ होखारनानै हरदों आरो नोंहाबो फन रायलायगासिनो हा सिन्था होननायानो इसेबो गैया नामा एमावाबा न'खराव देरसिन हिसाबै नों एसे बुजिनांसिगौ मिथिबाय देरसिन जानायाबो इसेबां गोरलै नङा न'खराव जाय फिसाला देरसिन जायो फिसाजो देरसिन जायो बिसोरना बिराद दायथ' थायो मिथिबाय बेनिखायनो सिरि सिरि उन्दु गाबोन फुङाव गासिबो थाबैनो सिखारनांगौ बेयाव थाफ्ले बेलथाय उन्दुनो मोना नोंसोर आं थाफ्ले बेलथायालाय ओइ आंबो थाफ्ले बेलथायासो होननानै बुंदों मालानि दिनाव नोंसोर फुंखौ नुफेरखोहाय डाइरेक्ट सानजौफुखौसो नुग्रा जाबाय नोंसोर बेनिखायनो सिरि सिरि फन नायनायखौ दोनथ' ओमफ्राय गाबोन फुङावनो सिखार आच्छा थाबैनो लारु मा जालायखो आंना आफाखौ माबा मोनसे जानाय बायदि मोनदोंलै मा जानोसै बेहालाय गोसोखौ बोरैबा मोनदोंलै दसेनो आफाया आंखौ एमाव राजा होननाय बायदि मोनलायदों आं सिमां मोगथां जाबाय दे जाबाय उन्दुदो गाबोन फुङाव खबर लाहरो ना मायो लाहरबानो जाबाय आच्छा थाबैनो लारु आफाखौ आंसो गोसोखांबाय दंलै आफायाबो आंखौ गोसोखांदों ना खायाखै माने जोंखौ मा अबस्थायाव दंथाय बेसेरा हारसिंनो बोराया जियानो जादोंला गाबोन फुङाव गावनि सिगां कल खालामग्रोनोसैलै गाव खालामाबाबो इग'फोरखौ अहंकारफोरखौ साइडआव दोननानै आच्छा बारा थाइबानि लारु लाइक बिबाबो दानो रायहरलायगोनसो लाइकखौनो बिबाय थायो होननानै लाइकनिबो गोनांथि जायोलै भाइबो देब्रा लाइक मोनसे होननानै गालांदो आंनि मुङाव नैबे अमा राजानि सरि एमाव राजानि मुङाव दे लाइकआ थुदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे लिरदो ओमफ्राय गोदानफ्रा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ मा खालामखो नों थफ्लाव मा खालामखो आया अमा राजा आफा आं माबार एम्बुलेन्स लिंहर हथियारा माबार गार आरो गावखौनो सारेन्डार खालाम मानसिया लासैनो गिदिं हान्थु खराय आयु थैया जि बैथारबाय अमा राजा एसे थैज' दे एम्बुलेन्स फैगासिनो दङ
मा एम्बुलेन्सखौ लिंहरबाय थाखो न'नि गारिजोंनो लानानै थौदो औ नारजि बुदां थौजों लाबोनाय गारिजोंनो लानानै थांनोसै थौ माबार टाइम गैया नोंखौ अमा राजाखौ गावनायनि दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय थाब एरेस्ट खालामदोलै आं बेफोरबायदि थाबाय थानो बाबाय हेलौ मानो जोंखौ खानानै दोनबाय थादों जल्दी हगार हर सासे रिपर्टारखौ बेफोरबायदि खानानै दोननाया मोजां जायाखै आच्छा रिपर्टार बाबु नों आंनि फिसालानि एगेन्सै मानो निउस बानायदों नोंनि फिसालाया गाज्रि खामानि मावदों बेनिखायनो निउस बानायदों दाथ' नोंनाव जेबो फोरमानानो गैया नों निउसाव मा होगोन सैथोखौ मालाबाबो लाखुमानो हाया सैथोआ सानसेबाबो बेरखांफिनो दानि जुगाव सैथोआ जेबो खामानि होआ दानि जुगाव फोरमानासो खामानि होयो जेराव फोरमान दं बेवहायनो देरहानाय दं नाथाय नोंनाव फोरमानानो गैया आंनि फिसालानि एगेन्सै नों सासे बिफा जानानै गावनि फिसालाखौ बेफोरबायदि गाज्रि लामायाव माबोरै दैथायहरदोंलै नोंनि फिसालाया जे सासे सिख्लाखौ बुथारदों मा बेफोरखौ नों लाखुमागोन नामा बेखौ गोरोन्थियावसो मावदों आंनि फिसालाया बा गोरोन्थियाव मावदों आच्छा माहाजोनफोरा मानसि बुथारबाबो गोरोन्थियावसो मावनाय जायो जों दुखियाफोरा माबा मोनसे फिसा दाय मावबानो बिराद गिदिर साजा मोनो नै बे बमरुआ थांना थासान्दियाव बै सिख्लानो जास्टिस होनानैसो गारगोन नों बिनिफ्राय थांनो मोनबासो दाबो सम दं जों आखाइ मिलाय अब्लानो नोंसोरखौ जों हगार हरगोन नै बे बमरुआ मालाबाबो नोंसोरनि खोथाखौ खोनासङा हायोबा दानसोरांखौ हगार हर आदा बेफोरखौ नों मा बुंदों खोनाबायना दानसोरांखौ हगार हर बेनि बदलै मा होगोन नों जोंनो आंखौ मा खालामो खालामबानो जाबाय नाथाय दानसोरांखौ हगार हर जागोन दे दानसोरांखौ मोजाङैनो मोजां हगार हर मोनथिबायना हेलौ बहा थांखो हेलौ थांबाय आदा बिसोर आदा नों मा सानो बिसोर आंखौ हगार हरगोन हगारनांगोन आं माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो नोंखौ हगार हरगोन नों आंनि थाखायसो बेवहाय गाब्र'दोंना आं नोंखौ जेबो जानो होआ दानसोरां आच्छा दानसोरां आं माबा मोनसे जायोबा आंनि न'खरखौ एसे खबर लाहैथां दे आंनि न'खरखौ एसे नायबानो जाबाय आदा नों बेफोरखौ मा होनदों जेबो जाया आरो आं नोंखौ गारनानै थाङा दानसोरां खोनासं बेफोरबायदि जायगानिफ्राय जों बारग'गोन ना बारग'आ जों बुंनो हाया अब्लाबो आं बे जायगानिफ्राय नोंखौ हगार हरगोन आंनि गस्ला पकेटाव पिन दङ सेफटि पिन बेजोंनो आं दिरुंखौ हानि र' लासैनो दिरुंखौ खायख'नि दे आदा आं नोंखौ जेरैखि जायाबाबो बे झामेलानिफ्राय आं नोंखौ थिखांगोन नोंल' खालि मोजाङै थांनानै आंनि न'खराव खबर हैबानो जाबाय नों सिन्था खालामनाङा आं नोंखौ बेनिफ्राय थाबैनो हगार हरगोन माबायदि बडिगार्ड नोंसोर ओरैनोल' बेथन होदों नामा नोंसोरनो हा माने बडिगार्ड जागारदों नोंसोर मेडाम अमा राजा सारानो गावजों बारा थानो होआ जोंखौ होमबानो नोंसोर अमा राजाखौ हारसिं दोनगोन नामा बडिगार्डनि खामानिया मा गावनि जिउनिख्रुइबो गावनि मालिकखौ मोजाङै जोथोनै दोननाय नोंसोरखौ बडिगार्ड जानायनि सिगां नोंसोरनो समायखिरा होदोंना होआखैमोन होदोंमोन ना अब्ला अमा राजाखौ मोजाङै लाखिनाय जिम्मेदारिया नोंसोरनि आखायावसो औ मेडाम एबारनिफ्राय मोजां गार्ड होनोबा हो नङाबा अमा राजानि जानानै आंसो नोंसोरखौ फायार खालामगोन मिथिबाय जागोन मेडाम नाथां माबायदि बडिगार्ड बिसोरो सोब्बाबावनोसो गोसो जादोंमोन आं आफां जाबायदे बारा रागा जोंनाङा अबेसे आंबो बडिगार्डफोरखौ रागा जोंदों खामानिफोरखौ एसे मोजाङै मावबानो जायो बिसोरबो बडिगार्डखौल' बांद्राय दाय होबाबो जाया अमा राजा नुबायना अमा राजाया गावनो हारसिङै थानानैसो मोजां मोनोनो नुबायरा दा मा जाखो डक्टर अमा राजानि खबरा माब्रै जाखो जों मोजाङैनो मोजां गुलिखौलाय बख'नो हाबाय मोजाङानो जाबाय दे बे अमा राजाया माला हुसआव फैगोन दा बेखौ जों बुंथ'नो हाया दा मानसिखौ जों आइसिइउआवसो दोनदों जों नायनो हागोन नामा अमा राजाखौ दा नायथ'नो हानाय नङा नोंथांमोना गाबोन नायबानो जाबाय जागोन दे होमबा न'खरनि फेमिलि मेम्बारफोर सोरबाफोर दङ नामा गैया गैनायालाय हायोबा थाबैनो लिंहरदो जागोन दे नारजि बुदां अमा राजानि जेवजानि नामा मा नाममोनलाय दाउला राजा औ दाउला राजाखौ लिंहरदो दे आंग्रोमोन्दियाबो बिमामोननि न'आवसो दङबालाय जागोन दे आं दाउला राजाखौनो लिंहरनोसै दे लिंहरदो आयौ माबायदिखा बे थफिरामा मानो गावनांगौ बे अमा राजाखौ दा दाया थाङै थुङै आंनिसो जाहैसिगोन आरो बेफोरबायदि बुंथ'नाङा अमा राजाखौल' हस्पिटालाव माबार लांग्रोनोसै बेनोथ' साननो गोनां बाथ्रा माबायदिखा बियो मानो गावनांगौ दे पाक्का माबा मोनसे जालायखादों बिसोरो अमा राजाया हुसआव फैबासो मिन्थिसिगोन आरो दे माबार गारिया सलायदो बावो अमा राजाखौ गावमारबाय होनबा आङो रागायाबो देन्जार जोंब्लायबायना आंना दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा बिराद रागाजोंनो ओंखारोना आङो हिनजाव सानै साथाम गोसो थोग्राफोरखौ हिनजाव थाखानानैबाबो गार्लफ्रेन्ड थाखानानैबाबो सानै साथाम हिनजाव लाग्रा मानसिफोरखौनो आङो थांना थानो मोन्थाय गैया होननानै सानोलै मानो होनबा जाय मोननाया मोनदों जाय मोनैया मोनाखै बिराद रागा जोङो आं दाबो बिराद रागा जोंगासिनो आं बिराद रागा जोंगासिनो
बाखि मा जायो जाथोंसै बे बुहुमनिफ्राय जेबोखौनो लुगैलां बे संसारनिफ्राय जेबोखौनो हास्थायलां थानोसै आं बेफोरबायदिनो बिदि थाबा जानाय नङा आं जुदि जोबथेसालियाव बेफोरबायदि थायो अब्ला अमा राजामोन बायदि मानसिया बांसिन दुथांनिफ्राय दुथां जागोन बेनिखायनो आं मोनसे आफाद दानोसै गोदान आफाद जाय आफादा बुहुमनि बयनिख्रुइबो जुदासिन जागोन जेराव मानसिफोरनि गेजेराव गेसाव खिफियो बेखौबो साजा होनाय जागोन नांलांनो हिनजाव थिनजाव नांलांनो खुदुमनाय नाथाय नांला होनबाबो जायाना माथो खुदुमनो लुगैयो आरो जेब्ला बिसिनायाव हारसिं उन्दुयो बिसिनायानो मानो इसिबां गुवारनिफ्राय गुवार जालाङो बेनिखायनो आं हिनजाव जाथिखौबो गारनो हाया नाथाय मोनाबो ना बेफोरखौ सानै सानै फाग्ला जासिगोन फाग्ला ओइ सेंग्रा इन्टार'गेसन रुमाव थौ मानो माखासे सोंनायनि फिननाय नांगौ जोंनो माबार फै आच्छा दे आयै मोनसे बेड निउज मा जालायखो आदा थफिरामखौ पुलिसफोरा हमनानै लांबाय मा होनखो एमएलए अमा राजाखौ गावनायनि थाखाय आदा थफिरामखौ हमनानै लांबाय बे थफिराम फिसाजों जेबो जाला लांथों बेखौ पुलिसफोरा बिनि गुबै जायगाया पुलिस थानायासो जेलासो बिनि गुबै जायगा बिदि बुंनाङा बिफा थफिरामाबो जोंनिनो फिसा एन्टनिय थां गारिया दिहुनै थां जागोन आयै थाथों बेखौ नाहैनानै लाब गैया जेलावनो सेवनानै थाथों बियो गावनि फिसाखौ बिदि बुङो नामा थाथों जाय दायनिगिरि बे आंनि फिसा जानो हाया नोंहा नाहैया था आंहा नाहैगोन पापि सुनि फिसाया बोराय देहाया आंखौ प्रेसार खालामनानैसो गारगोन बियो मालाबा बिनि थाखायनो हार्ट एटेक जानानै थैगोन आं थाथों जेलावनो सेवनानै थाथों बियो नारजि बुदां बे अमा राजानि अबस्थाया दा माबायदि डक्टर बुंनाय बायदिब्ला मानसिया एसे सिरियास जानानै दं होननानै बुंदों दा मानसिया आनकनसियास जानानै दं माबोरैथो बेफोरबायदि जानो मोनखो न'आवबो रावबो गैया आइयाबो जोंहानावसो दंहैयो बेनोथ'लै दा बे खोथाखौ गावसोरसो मिन्थिसिगोन बाजैयालाय रिमोनदिनो दाबो खबरखौनो हरथ'वाखै खोमा रावबो जागोन दे आं खबर हरनोसै थेंक इउ नारजि भाइ मानि थाखाय आदाखौ हस्पिटालाव लाबोनायनि थाखाय जेबो नङा दे आं बाजैनोबो खोन्थाहरनोसै दा नों न'आव थांनो हासिगोन नारजि बुदां दे होमबालाय दसे उनाव फैफिनगोन बे अमा राजायाबो मानो हाजों थानांगौ दे बियो आरो बडिगार्डफोरखौ मानो होना हरनांगौ बियो रावबो मानसियानो बिराद केयारलेसथार माथो खालामबावनो जियानो जादोला मोजांल' जाथोंसै औ आं बाजैनो कल खालामना खोन्थाहरनोसै दे खोन्थाहर बे दाउखायालाय मा नांनायनो गाबबाय थादों अन्थाइखौ बेहरनोसै नामाब्रा आयै आरो आबै आबौमोना खोन्थानाय बायदिब्ला दाउखा गाबबा माबा खैफोद फैयोनो नंगौना नंगौथ' आरो हेलौ मा मा जाखो आयै मा जाखो मा जाखो माबा नोमफा हस्पिटालावसो दङ नो सोरबा नोंसो नोमफाखौ गुलि गावबायनो आबा बेनिखायनो आं सानखाथारदोंमोन आफाया माबा मोनसे जादों खोमा ना मैया हरनिफ्रायनो गोसोखौ बोरैबा मोनबाय थाखादोंमोन बिदि जादों होमबा थ' आबाखौ नायनोसै आयै अब्ला लोगो मोन नोंथांमोनखौ नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनगोन दे बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक मोनसे होना गालांदो दे होमबा